आंनो प्लास्टिक आरो आंहा प्लास्टिक बायनायनि खोथा जालायबाय ना जि मोजां मोजां नुबाय आं गासिखौबो लांनो लुगैजोबबाय नै आगरा जि मोजां बरिया ना ओमफ्राय नैबे मोजां मोजां आगरा सावजोबबाय आङो Iksan lang ba? Ikut. Langsung apa ikan? Ano lang ako? Ikan ni kelak sih? Susah loh. Dan dah hari ta. Nga ikut pun re. Santing sanang gitu ta. Itu kena ya lo. Guna salah, kemiren salah na. Masalah. Oh ini bayar dulu. Misalnya deh kudu deh. Begang ni kelak begang isni. जि मोजां आगरनि थाखायनो लाबाय आं बेखौ एसे फिसा जागोन खोमा होननानै खुनुरुखुमल' माने ओमफ्राय एसे गोलावानो एबार ओइ 500-600नि माबाया बिदना बेबायदि गोलाव जानांगौ आं लासिगोन नै नै जिबायदि गुसुं नै एसे माबाजों मिलायो नामा सोरबा नायथ' ये लाबाय आं इगांनिखौ लानोसै ओइ आइथा बालामनियाबो सोंहरदोंमोन इन छोटे मोटे प्रोग्रामों से कितना कमा लेते हो क्या क्या कहना क्या चाह रहे हैं भाई आप ये पागल हो गया आं दख'ना बेफार जाबाय नै गाइस आं बिदिखौ खालामबाय माखौ होनोमोन गलाब फिस्रिया बेयाव होनोसै बेखौनो मानसिफोरा सोंहरदों हरनानै Ikut na? बिदि माने रिमोननाया खम बियो हा रिमोननाया खम ओइ माने गाननायाव रिमोननाया अ ओइ मोनसेया गुबुन फुलिमोन दा ओइ मोनसेया मा फिस्ला दाबो जायो एसे खालामनो Ikut ni gusto nang nono mabas na. हागोन ब्लाउस सेबदोंना सानदुआव जों गोरोन्थियाव फुस्रोसै आरो गानफेरिखाय गाननायनो लुगैदों माने बिदि कालार गोमो खालारखौसो आङो लाबोनांगोनासै माथो लाबोदि गोमो गेजेर जिं जिङाव गथा गथा आगरा ओं जिङाव बारा गैयाना औ गेजेराव गेजेराव ओरैनो मोनथामनिल' ओमफ्राय माबाया गाइस जोंहा बिनानावा मा होनो दख'ना बेफारि जादों मालाय ओमफ्राय सोरनोबा नांगौबा लांफै न'आवनो आं फार्स्ट जात्रायनो फैदों Kami kita. Kami kita nih. र' गान खोन्थालायनांगौ Kami kita memang Cina deh. थैबारि खम खमनिनो आरोना आंलाय अखा होनबाय मोजां जाहांदों रावबो लांलांदों Mata konan ikut. अबे मोनसेया समायगोनलै नायनायनोसै इ खालारा साबसिन ओमफ्राय नैबे एसे फुलासिन गाननाय नायब्रा गाननाय नायनांगोन ना गाननाय नायबानो दे आंलाय गाननाय नायनो मोनाखौ मा सानदोंमोन ना बिदि लायलायनो थिनस'निखौ बिमानि गांसे लांबाय खोमाहाय बिमाया मैया दाखालि फैनायाव सेन्देल जरासे लाबोफादोंमोन ओइखौ जोंनो लाबाखै माबा लादों 700 लादों अबेयो इयो जिनि अ मोजां गंसे ना मायो ओइ गस्लाखौ लाबोनायदों मोजां लोगो हा Moza nih. Kasarnya hewan sandi. Itu kalau isi maba na? Kadaron. Bahai kalau sa pulangun. Zeng nih aku Malaysia. Oh zeng nih. 이거는 하루 잡으시냐 무슨 건데 이거 마가 르가 나와 그냥 이거 컬러그 Dia morti lu besar kali. Dia ulah beli ni. 그거 Ini ulah beli. Sama sini lagi nak.
भिडिअ हमना होग्राया आं ओंखाम मावनो बेखौ संबाय र' ओइ माबा नोंहालाय फट'सो खेबनो रां Atau iku punya jenis mana? Clipper. मोजांथारने कानिया Nah, बारा माबा नङाहाय बारा फिस्ला नङा बरिया जा मोजां मोनदो आंसो समाया एख'आनो गोसोम सोमनो दे फट' खेबा मानखौ